रम्बासनिफ्रायबो जोंना फ्राय जोंना आसामनि माखासे रिक्रुटमेन्टआव जोंना कुइसन जाबाय थायो एबा बिनिफ्राय मोनसे नङा मोनसे फैयो। बेनिखायनो जोङो रम्बासखौ रोंनाया जोबोद गाहाम एबा मोजां बयनिबो थाखाय जायफ्रा आसामाव एबा आसामनि माखासे कमन एन्ट्रेन्सफोर एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय एग्जाम लिरनो प्रेक्टिस एबा प्रिपारेसन खालामगासिनो दं बिसोरनि थाखाय जोबोद मोजां। अब्ला जोङो बे भिडिअआव रम्बासखौ सोलोंनोसै लोगोसे रम्बासनि उनाव जोङो लिग दब्लाय बेखौबो सोलोंगोन। अब्ला गिबियाव जोङो रम्बास माने नोंथांमोना मोनथिखागौ रम्बासाबो मोनसे मा आखान्थि 4 नङा होमबा? नैबेयाव आङो मोननै सावगारि होदों, नैबे 1 नाम्बार सावगारि ओमफ्राय नैबे मा 2 नाम्बार सावगारि। बे 1 नाम्बार आरो 2 नाम्बार सावगारियाव नोंथाङा नुनो मोनदों मा रम्बासनि मोनब्रैबो आखान्थिखौनो समान नुनो मोनदों बेयाव। नैबे मोनसे आखान्थि, बे मोनसे आखान्थि, बे मोनसे आखान्थि आरो बे मोनसे आखान्थि, मोनब्रैबो आखान्थिया समान जायो। बे होमबा मोनब्रैबो आखान्थिया जुदि समान जायोब्ला बेखौ जोङो मा होननानै बुङो? रम्बास होननानै बुङो। होमबा रम्बासा जाबाय मोनसे आखान्थि 4 नङा होमबा बेयो? ओमफ्राय मोनब्रै आखान्थिनि लावथाया मा जायो? रम्बासना समान जायो। ओमफ्राय जोङो बर्गखौबो मा होननानै बुंनो हायो? रम्बास होननानै बुंनो हायो। आरो बेयाव जों गोसोआव लानांगोन बेनि उल्था आखान्थिफ्रा गावजों गाव लिग जाजोबो, मिथिबाय? हमना लाबाय नैबेजों उल्था आखान्थि नङा होमबा? बिसोरो लिग। आरो ओरै फारसेजों दङ नैबे CD आरो नैबे AB, बेबो उल्था आखान्थि, बेबो लिग जागोन। ओमफ्राय नैबे AC नैबे A निफ्राय नैबे C सिम हांखो नुदों नोंसोरो, आरो D निफ्राय नैबे B सिमबो बिसोर जाबाय खना हांखो होननानै बुङो बेखौ। बिसोर गावजों गाव नैबे मोनसे बिन्दोआव दानस'लायो, बेखौ आङो O बिन्दो होबाय। अब्ला बेयाव O बिन्दोआव बिसिना मा जाजोबो? खनाथि खना सोमजियो एबा राइट ट्रायंगेल एंगेल सोमजियो। मा होननानै बुङो बेखौ? जोङो 90 डिग्री होननानै बुङो, मिथिबाय? बेखौ मिथिबाय। थिग बेबायदिनो नैबे मोनसे 2 नम्बर सावगारियाबो बिदिनो, बेनाबो बेनि उल्था आखान्थिफ्रा मा जागोन? लिग जागोन। नै बेजों लिग जागोन आरो बेजों लिग जागोन। ओमफ्राय नैबेयाव बिसोरो मा गावजों गाव दानस'लायनानै बेयाव 90 डिग्री खना सोमजिहोगोन बिसोरो। बे बुजिबाय नोंथांमोना रम्बासनि सावगारिखौ? दाना जोंहा कुइसनाव एबा आनजादनि कुइसनाव एबा साख्रिनि कुइसनाव जोंना रम्बासनिफ्राय जों माबायदि कुइसन फैनाय नुनो मोनगोन? जोङो मा रम्बासनि एरिया दिहुननाय, रम्बासनि एरिया एबा मा दब्लायथि, एरिया एबा जोङो बर'नि मा होननानै बुङो? दब्लायथि दिहुननाय फैगोन। नङाबा एखमबा मा सोरगिदिं सिमा एबा मा पेरिमिटार दिहुननाय फैगोन आरोखि, मिथिबाय? सोरगिदिं सिमा आं सर्टकाटाव होबाय P, थारमाने मा सोरगिदिं सिमा, सोरगिदिं सिमा दिहुननाय फैगोन। अब्ला फैदो जोङो बेयाव मोननैसो एग्जाम्पलजों लोगोसे आनजादाव माखासे फैथावना कुइसन एबा फैखांनाय कुइसन बेखौ जोङो सल्भ खालामगोन। दा मोनसे बाथ्राया जाहैबाय, जोङो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनायनि सिगां जोङो रम्बासनि माखासे एरिया दिहुननायनि फर्मुला एबा दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बेखौ जोङो सोलोंग्रोनांगोन। अब्ला फैदो जोङो बे फर्मुलाखौ जोङो सोलोंनानै लाग्रोनोसै। दा बेयाव फैबाय जोंहा एरिया अफ रम्बास माने रम्बासनि दब्लायथि। 1 नम्बराव जोङो रम्बासनि सोमोन्दै फरायग्रोदों नालाय रम्बासनि दब्लायथिखौ जोङो फरायनोसै। 1 नम्बराव फर्मुलाया जागोन मोननै खना हांखो होनाय थाब्ला, जुदि रम्बासाव मोननै जोंना खना हांखो थायोमोन नङा होमबा? जुदि रम्बासनि मोननै खना हांखोनि जखाया होनाय दंखायो, खोथा आङो नैबेयाव मोनसे रम्बास आखिबाय। जेनेबा जोङो बर्गखौबो मा होननो हायो? रम्बास। आंनि ड्रयिंआ बारा मोजां जायासै, बेनि थाखाय निमाहा बियो। जाय हक नोंथांमोना बुजिनानै लादो। नैबे AC, खोथा बे AC आ मोनसे खना हांखो नङा होमबा? बेखौ आङो मा D1 लाबाय, खना हांखो डायगनाल 1। ओमफ्राय नैबे B, ओमफ्राय नैबेयाव आङो D होबाय। होमबा नैबे BD आबो मोनसे खना हांखो नङा होमबा? बेखौ आं मा होनानै होबाय? D2 होनानै होबाय आरोखि। जुदि बेबायदि खना हांखो मोननैया होनाय थायो, अब्ला जोङो रम्बासनि दब्लायथिखौ बोरै मोनो? नै हाफ इन्टु D1 इन्टु D2, माने मा खालामनांगौ? जोंहा खना हांखो मोननैनि सानजाब गासैखौ खावसे खालामनांगौ। बे
ओमफ्राय एबार नेक्स्टआव दङ जोंहा नै हासा आरो जौथाइ होनाय थायोब्ला एखमबा कुइसनाव जोंना मा होनाय थानो हागौ हासा आरो जौथाइया डाइरेक्टलि होनाय थानो हागौ जुदि हासा आरो जौथाइया डाइरेक्टलि होनाय थायोब्ला जोङो हासाजों जौथाइजों सानजाबबानो जोंहा मा रम्बासनि दब्लायथि दिहुननाय जायो नोंथांमोन बेखौबो गोसोआव ला ओमफ्राय नेक्स्टआव एखमबा जोंना मा होनो हागौ रम्बासनि जायखिजाया मोनसे आखान्थिल' होनाय थानो हागौ रम्बासनि जायखिजाया मोनसे आखान्थि होनाय थागोन लोगोसे जायखिजाया मोनसे खनानि मान होनाय थानो हागौ जुदि बेबायदि थायोब्ला जोङो मा खालामगोन नै आखान्थि स्कुयार माने बि स्कुयार माने आखान्थि स्कुयार हो आखान्थि स्कुयार इनटु साइन ए थारमाने जोङो ट्रिगोनोमेट्रिक फर्मुलाखौ इउज खालामगोन बेयाव मोनसे नैबे बि टु माने मा बे जाबाय आखान्थि थारमाने आखान्थि सानजाब आखान्थि नङा होमबा आखान्थि सानजाब आखान्थि ओमफ्राय बेनि उनाव साइना जोंना जुदि एंगेला होनाय थादोंबा बेयाव एंगेला जागोन जेनेबा खोथा 0 डिग्री होनाय थानो हागौ नङाबा एखमबा मा 30 45 60 बा 90 डिग्री बेफोरबायदि होनाय थानो हागौ आरोखि अब्ला जों बेखौ बहायनानै गोरलै राहायैनो जोङो रम्बासनि दब्लायथिखौ दिहुननो हायो नोंथांमोन बे दानिया जोंहा बेयाव मा साइन एबा मा होनो जोङो नैबे साइननि फर्मुलाखौ बाहायबाय नालाय जोङो ट्रिगोनोमेट्रिक रेशियो टेबोलखौ गोसोआव लाबोनांगोन जोङो जायखौ जोङो गोदोनो स्कुलफोराव क्लास 10 आव मोनो बेखौ नोंथांमोना बावबायबा क्लास 10 नि सानखान्थि बिजाबखौ नायबानो जाबाय बेयाव ट्रिगोनोमेट्रिकनि टेबोल मोजाङै होनाय दंखायो बेखौ गोसोआव लानांगोन जोङो दाना नेक्स्टआव जुदि मा होननानै बुंदों सार्कमफेरेन्स अफ रम्बा एबा सोरगिदिं सिमा बियोब्ला जोंहा सोरगिदिं सिमा मायनि मामोनलाय मोनब्रै आखान्थिनि जखाखौ जोङो दाजाबजोबनायानोथ' सोरगिदिं सिमा जायोना नङा होमबा रम्बासनि मोनब्रैबो आखान्थियाथ' समान जाजोबो ना मोनब्रैबो आखान्थिया समान जायोबा जोंहा मा जागोन आखान्थि प्लास आखान्थि प्लास आखान्थि प्लास आखान्थि नङा होमबा मोनब्रै आखान्थिखौ प्लास खालामनांगौ अब्ला बेखौ जोङो डाइरेक्ट लिरनो हायो मा 4a बिदि लिरनो हायो नङा होमबा दाजाबजोबबा जोंना बेसेबां जागोन 4a एबा 4 इनटु मोनसे आखान्थिनि जखा मोनसे आखान्थिनि मा जाबाय आखान्थिनि जखा जोङो बेखौ लिरनो हायो बे दाना गोसोआव लाखा नांजाब खनानि जखाया मा होनो रम्बासनि नांजाब खनाफोरनि जखायाबो बेसेबां जायो 180 डिग्री जायो एखमबा जोंहा कुइसनाव होनो हागौ नांजाब खना माने जाय खनाफ्रा मोननैया नांजाबलायनानै थायो बेखौ जों नांजाब खना होननानै बुङो नङा होमबा हमनानै लाबाय नैबे मोनसे ओमफ्राय नैबेयाव ओरै थाबाय होमबा बे खना नैबे खना बेबायदि खनाखौ जोङो मा होननानै बुङो नांजाब खना होननानै बुङो बेनि टटेला बेसेबां जागोन जोंहा टटेल खालामबा 180 जायो बे दाना जोङो बे फर्मुलाफोरखौ बाहायनानै जोङो माखासे एग्जामपोल लानोसै फैदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं बेबायदिनो साख्रिनि थाखाय आङो बेसिक लेभेलनि सानखान्थि फोरोंथाइ बेखौ आङो फ्रि अफ कस्ट फ्रियावनो आंनि चेनेलाव लाबोबाय थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आङो गोदान भिडिअ लाबोनो गोसो जागोन थुलुंगाखानाय मोनगोन अब्ला फैदो जोङो नायलांसै बेयाव मोनसे एग्जामपोल लादों नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय कुइसनखौ बेयाव कुइसनखौ आं एसे जुम होनि बेयाव एग्जामपोल 1 आव नोंथांमोना नुनो मोनबाय मा बुंदों बेयाव calculate the area of a rhombus having diagonal equal to 6 cm and 8 cm मायनि बर'आव जों दानस्लायबा बेयो जागोन 6 सेन्टिमिटार आरो 8 सेन्टिमिटार खना हांखो गोनां रम्बासनि दब्लायथि दिहुननांगौ बेयाव खना हांखोआ मोननै होनाय दंखायो खना हांखोनि जखाया मोननैयाबो होनाय थायोब्ला जोंहा रम्बासनि दब्लायथि दिहुनबा जों माबायदि खालामनांगौ बेखौ सिगांनि फर्मुलायाव मोनखाबाय होमबा बेयाव जोंना मा डायगनाल 1 आ बेसेबां होनाय दङ 6 सेन्टिमिटार आरो डायगनाल 2 आ बेसेबां होनाय दङ 8 सेन्टिमिटार होमबा जोंहा देयारफर एरिया दिहुननांगौ रम्बासनि एरिया दिहुनबा जोंहा मा जागोन होनदोंमोन एबा दब्लायथि दिहुनबा जागोन जोंना हाफ इनटु खना हांखो मोननै होनाय दं नालाय बे खना हांखो मोननैखौ सानजाबदो d1 इनटु d2 दाना जोङो मानफोरखौ बहायबा मोनगोन हाफ इनटु d1 आव बेसेबां दङ 6 ओमफ्राय d2 आव बेसेबां दङ 8 दाना बेखौ जों दानलायदो 2 सानजाब 3 होबानो जोङो माखौ दाननो हायो 6 खौ दाननो हायो होमबा बेसेबां आग्लायगोन 3 इनटु 8 इकुवेल टु जोंना बेसेबां 24 होमबा बे 24 आ मा जागोन 24 आ बेनि एन्सार जागोन नङा होमबा 24 आ जोंना मा जाबाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय बे दाना फैदो आरो जोङो एसे
बेनिफ्राय साबसिन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै एग्जाम्पल 2 आव बिदि दं कुइसना नै आं जुम होनि एसे बे एग्जाम्पल 2 आवबो बुंदों नै calculate the area of a rhombus if its base is 10 centimeter and height is 7 centimeter माने बेयाव बर'आव जोंना बुंदों कुइसना 10 सेन्टिमिटार हासा आरो 7 सेन्टिमिटार जौथाइ गोनां रम्बासनि दब्लायथि दिहुन होननानै बुंदों बेना हासा आरो जौथाइ बेस एन्ड हाइटआ होनाय दंखायो होमबा जोङो बेखौ खालामबा मा खालामबाय गिबेनाव हासा बेसआ बेसेबां होनाय दङ 10 सेन्टिमिटार होनाय दङ एन्ड हाइटआ माने जौथाया बेसेबां होनाय दङ 7 सेन्टिमिटार जुदि बेस एन्ड हाइट होनाय थायोब्ला जोङो रम्बासनि दब्लायथिखौ गोरलैयैनो दिहुननो हायो होमबा मा जागोन जोंहा देयारफर एरिया रम्बासनि एरिया मा जागोन बेस इनटु हाइट नङा होमबा बेस आरो हाइट होनाय थाबा मोननैजों जोङो सानजाबबानो मोनो होमबा बेखौ सानजाबदो जोङो 10 जों 7 जों सानजाबबा जों बेसेबां मोनगोन 70 सेन्टिमिटार स्कुवेर मोनगोन अब्ला बेयो बिनि कारेक्ट एन्सार आरो बुजिबाय नोंथांमोना दानिया फैदो जों एसे एडभान्स लेभेलनि एसे बेनिफ्राय साबसिन एबा एसे गोरा जोङो एग्जाम्पल लाबावनोसै अब्ला फैदो एग्जाम्पल 3 दा एग्जाम्पल 3 आव जोङो फैबाय एग्जाम्पल 3 आव दङ नै कुइसना बर' आं फरायनोसै इंराजिनिखौ calculate the area of a rhombus if the length of its side is 2 centimeter नै मोनसे आखान्थिनि जखा होनाय दंखायो 2 centimeter and one of its angle A is 30 degree ओमफ्राय मोनसे खनानि जखा होनाय दङ जुदि मोनसे आखान्थिनि जखा आरो मोनसे खनानि जखा होनाय थायोब्लाबो जोङो माबोरै दिहुननांगौ बेनि फर्मुलाखौबो जों सोलोंखाबाय बर'आव बुंगोन बेखौ मोनसे रम्बासनि दब्लायथि दिहुन जुदि बिनि मोनसे आखान्थिनि लावथाया 2 सेन्टिमिटार आरो बिनि खनानि जखाया बेसेबांनो 30 डिग्री होनाय दंखायो जुदि मोनसे साइडखौ आं लाबाय जेनेबा खोथा मोनसे साइडखौ ए खौनो लाबाय आङो ए आव बेसेबां होनाय दङ 2 सेन्टिमिटार थारमाने रम्बासनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखायाथ' जोंना समान जाखायो नालाय मोनब्रैबो 2 आनो जागोन बे ओमफ्राय एंगेला बेसेबां होनाय दङ एंगेलखौ आङो ए लाबाय ए डिग्रीयाव बेसेबां जोंहा 30 डिग्री जुदि मोनसे एंगेल आरो मोनसे साइडनि जखाया होनाय थायोब्ला जोंहा ट्रिगोनोमेट्रिक फर्मुलाखौ बाहायोमोन होमबा देयारफोर जोङो एरिया दिहुनबा मा फर्मुलाखौ बाहायगोन बेयाव एरिया दिहुनबा जोङो ए स्कुवेर मा जोङो माखौ बाहायगोन ए स्कुवेर इनटु साइन ए डिग्री बेखौ बाहायगोन जोङो दाना ए आव जोङो आखान्थिनि जखाया 2 दङ होमबा 2 स्कुवेर जागोन इनटु साइन ए नि जायगायाव जोङो बेसेबां दङ 30 डिग्री दाना साइन 30 डिग्रीनि मानखौ जों गोसोआव लाबोनांगोन 2 मोननैजों बेसेबां जायो 4 आरो साइन 30 नि माना जोंना जायो हाफ ट्रिगोनोमेट्रिक फर्मुलायाव नोंसोरो मोनगोन साइन 30 नि मानखौ हाफ नोंथांमोना क्लास 10 नि सानखान्थि बिजाबाव एबा गुगोलाव जोङो साइन टेबोल एबा ट्रिगोनोमेट्रिक टेबोलखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा बेसेबां दानबा जोंना बेसेबां मोनगोन दानबा 2 मोनगोन नङा होमबा आङो कलमखौ सोलायना लानि 2 जों आङो 4 खौ दानबा बेसेबां 2 नङा होमबा एन्सारा थुङै जोंहा बेसेबां 2 मोनहैगोन 2 बेसेबां बेयाव सानगुदिया सेन्टिमिटार नालाय 2 सेन्टिमिटार स्कुवेर जाहैगोन बियो होमबा जोङो बे एन्सारखौ जोङो मोनबाय दानिया फैदो जोङो आरो माखासे एग्जाम्पल एबा जोङो माखासे एग्जाम सल्भ खालाम एबा एग्जामाव फैनाय कुइसनफोरखौ जोङो सल्भ खालामनोसै फैदो दाना फैबाय नै एग्जाम कुइसन फैबाय बेयो जाहैबाय एग्जामफ्राव फैखांनाय कुइसन बेयो मिथिबाय नोंथांमोन बेयो मा एग्जामाव फैखांनाय कुइसन आसामनि माखासे रिक्रुटमेन्ट हमनानै ला बेयो दा जोंहा मा सोलिगासिनो दं DSS नङा होमबा हेल्थ सेक्टरनि सोलिगासिनो दं बेयाव फैखांनाय कुइसन जाहैबाय बियो आदसा बेखौ जोङो बोरै मावफुंगोन नै बेयाव मा बुंदों ए रम्बास हेभिं साइड अफ 13 सेन्टिमिटार लेंथ रम्बासनि मोनसे आखान्थिनि जखाया बेसेबांनो 13 सेन्टिमिटार एन्ड डायगनाल अफ 24 सेन्टिमिटार व्हाट इज इट्स एरिया माने डायगनाला मोनसे जोंना खना हांखोआ बेसेबां होनाय दं 24 नाथाय जोंनो खना हांखोखौ मोननैखौ नांगौ नङा होमबा खना हांखो मोननैखौ मोनोब्लासो जों गोरलैनो जोङो फर्मुला इउज खालामनानै एरियाखौ दिहुननो हायो होमब्ला जोङो बेयाव ड्रयिं जुदि आखियोब्ला जोङो सावगारिखौ जुदि आखियोब्ला खोथा बेयो मोनसे रम्बास नङा होमबा हमनानै लाबाय साइडआ बे 13 बेबो 13 होमबा बेबो 13
बेबो 13 दाना जोंहा मा खालामबाय नैबे डायगनाल मिथिबाय ओमफ्राय नैबे डायगनाल मोनसेनि जखाया बेसेबां 24 हमना लाबाय नैबे ए नैबे बी नैबे सी नैबे डी लायनो मा ए सी नि जखाया बेसेबां दङ ए सी नि जखाया जेनेबा डायगनाला 24 दं बा गेजेरावथ' दानस'लायबायना 24 खौ रानोबा मा जागोन ओरैहाय 12 बेबो 12 जागोन ओमफ्राय नैबेयाव जोंना बेसेबां जायोमोनलाय 90 डिग्री जायो नङा होमबा बेयाव 90 डिग्री जायो होमबा आं जुदि नैबे मोनसे आखान्थिथामखौ हाख'नानै लायोब्ला बेयो मोनसे राइट एंगेल जागोन नङा होमबा राइट एंगेल जागोन बेयो मोनसे मा जाबाय जेनेबा बेयो राइट एंगेल जागोन मोनसे हा नैबेयाव 90 डिग्री बे राइट एंगेल जागोन हमना लाबाय बेखौ अ लाबाय आङो नैबे ए बे अ ए आ बेसेबां जाहैबाय 12 ओमफ्राय नैबे ए डि नङा होमबा ए डि आ बे 13 होमबा नैबे मोनसेया गैया मिथिबाय बे मोनसे गैयिखौ जोङो मा खालामनांगोन पाइथागरासनि फर्मुलाखौ इउज खालामनानै जोङो बानायनांगोन नोंथांमोना पाइथागरासनि फर्मुलाखौ राइट एंगेल ट्रेंगेलाव बाहायो होननानै मिथिखागौ जुदि जों पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायोब्ला जोंना मा जागोन फार्स्टआव जोंहा लाव आखान्थिनि सायाव बर्ग खालामो नङा होमबा नैबे 13 लाव आखान्थिया बेसेबां जोंना 13 नङा होमबा जागोन ए डि स्कुयार इकुवेल टु ओमफ्राय गुबुन मोननैया मा नैबे ए अ स्कुयार मोनसेया प्लास अ डि स्कुयार नङा होमबा अ डि स्कुयार बेबायदि होमबा जों मा खालामनो हायो नैबे ए डि आव बेसेबां दङ जोंहा 13 नङा होमबा 13 स्कुयार माइनास नैबे ए अ आव बेसेबां दङ जोंहा 12 स्कुयार नों ए अ खौ आं ओरै बारनानै लांखाबाय नालाय बे माइनास जाहैबाय हा ओरैहाय मा आग्लायगोन अ डि आग्लायगोन अ डि स्कुयार 13 मोननै सानजाबा 169 12 मोननै सानजाबा 144 नङा होमबा इकुवेल टु ओरैहाय अ डि स्कुयार आङो बेखौ गोलाव फर्मुलाजों बानायबाय बेखौ नोंथांमोना सर्टकाट फर्मुलाजोंबो डाइरेक्ट बानायनो हागोन दाना 169 निफ्राय 144 थांबा बेसेबां मोनगोन जोङो 25 ओरैहाय मा अ डि स्कुयार नैबे स्कुयारनि थाखाय आङो जुदि ओरै रुट हरोबा नैबे 25 ओरैहाय अ डि 25 नि बर्ग रोदा लायोबा जोङो 5 होमबा अ डि नि माना बेसेबां जागोन 5 नैबे अनिफ्राय नैबे डि सिम बे 5 होमबा बे 5 जानाय लोगो लोगो अनिफ्राय बि सिमबो 5 जागोन ना होमबा नैबे गुबुन मोनसे डायगनाला नैबे बि डि डायगनाला बेसेबां मोनगोन 5 5 10 मोना होमबा 5 5 मोननैजों दाजाबा बेसेबां 10 जागोन होमबा नैबे जोंना मा बि डि आ बेसेबां जाहैगोन बि डि आ 10 5 प्लास 5 10 जागोन होमबा बेखौ जोङो डायगनाल 1 लाबाय ओमफ्राय नैखौ जोङो मा डायगनाल 2 लाबाय होमबा जोंना एरियाया बेसेबां जागोन एरिया डायगनाल मोननैखौबो मोनबाय नालाय दा जोङो एरियाखौ हासिगोन नङा होमबा एरिया दिहुनबा जोंना मामोनलाय हाफ इनटु d1 इनटु मामोन d2 मोन ना होमबा जोङो बेखौ बानायबा मोनबाय हाफ इनटु d1 आव जोङो 24 मोनबाय ओमफ्राय d2 आव 10 मोनबाय दानदो 2 सानजाब 12 होबानो मा 1 मा 24 खौ मोनो ओमफ्राय होमबा बेसेबां आग्लायखो 12 इनटु 10 थारमाने 120 सेन्टिमिटार स्कुयार जागोन होमबा बिनिफ्राय बुजिबाय जोंहा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन बे कुइसननि कारेक्ट एन्सारा 120 बर्ग सेन्टिमिटार होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए नैबे 120 सेन्टिमिटार स्कुयारा जागोन नोंथांमोन बे दाना जोङो फैदो जोङो आरो जोङो एगजाम कुइसन लाबावनोसै दा जोंहा मावदिन्थि एबा कुइसन नाम्बार 2 आव फैबाय एगजाम कुइसन बेबो इम्परटेन्ट बेबायदिबो फैथावना आरोखि माने आङो बेयाव माबायदि कुइसनखौ सेलेक्टेड खालामदों जायनाखि जोंनि आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा DSS नि रिक्रुटमेन्टआव जोंना फैथावना बेखौसो आङो बेयाव मा सेलेक्टेड खालामनानै फोरोंनाय जाखादों नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय नायदो बेयाव कुइसनाव मा बुंदों दा पेरिमिटार अफ ए रम्बास इज 120 माने सोरगिदिं सिमाया रम्बासनिया बेसेबां होनाय दङ 120 मिटार एन्ड दा डिस्टेन्स बिटुइन एनि टु पेरारेल साइड इज 15 मिटार ओमफ्राय मोननै लिग दब्लायनि गेजेरनि जानथाया बेसेबां 15 मिटार दा एरिया अफ दा रम्बासिस माने रम्बासनि दब्लायथिया जागोन बे गाहायनिफ्राय बासिनांगौ मोनब्रै अपसननिफ्राय जुदि आङो सावगारिखौ आखियो खोथाय खोथा साननानै ला बे मोनसे रम्बास हा नायगिरि बिथांमोन नैबे मोनसे रम्बास आंनि आखिनाया बारा मोजां जायाखै बिनि थाखाय निमाहा बियो हमनानै लाबाय नैबे ए नैबे बि नैबे सि आरो नैबे डि हा बेयो बे डि हा बेयो ओमफ्राय बेजों लिक जाहैबाय आरोखि बेजों लिक ओमफ्राय बिनि गेजेरनि जानथाया बेसेबां होनाय दंखायो बेसेबां
बियो 15 थारमाने हाइटआ बेसेबां जागोन हाइटआ 15 मिटार हाइटआ 15 मिटार मोनबाय जोङो ओमफ्राय बिसोरनि पेरिमिटार सोरगिदिं सिमाया बे मोनब्रै आखान्थिखौ दाजाबबा बेसेबां जायो सोरगिदिं सिमा जायो नङा होमबा सोरगिदिं सिमाया बेसेबां होनाय दंखायो जोंहा सोरगिदिं सिमाया पेरिमिटारा एबा पेरिमिटार एबा माया सोरगिदिङा होमबा सोरगिदिं सिमाया बेसेबां होनाय दङ सोरगिदिं सिमाया जोंना 120 होमबा जुदि सोरगिदिं सिमा 120 मायनि मोनब्रै आखान्थिखौ दाजाबनानै मोननाया 120 होमबा मोनसे आखान्थिनि जखाखौ दिहुननांगोन ना जोङो मोनसे आखान्थिनि जखा होमबा मोनसे आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन मोनब्रैना जुदि 120 जायोब्ला होमबा मोनसेनिया जागोन बेसेबां ब्रैजोंथ' रानबानोथ' जाबायना बेसेबां जोंहा 30 मिटार मोनगोन होमबा 30 होमबा बियो बे मोनसे आखान्थिया 30 बेबो 30 बेबो 30 बेबो 30 जागोन होमबा जोङो बेसखौ जोङो मा लानो हायो 30 होमबा बेसआ बेसेबां जाबाय बेसआ 30 मिटार जाबाय होमबा देयारफर एरिया दिहुननांगौ ना दब्लायथि दिहुनबा जोंना मा जागोन बे हासा आरो जौथाइखौ मोनबाय नालाय जोंना मा जायो बेस इनटु हाइट खालामबानो जोङो सोरगिदिं सिमाखौ मोनो होमबा बेसेबां बेसआ 30 खौ लाबाय ओमफ्राय हाइटआ जोंना 15 मोननैजों सानजाबदो बेसेबां मोनगोन बेनो बिनि एन्सार जागोन 3 सानजाबा बेसेबां 15 3 सानजाब 3 4 5 0 मिटार स्कुवेर जागोन बा 450 बर्ग मिटार 450 बर्ग मिटारा बेसेबां नैबे अपसन नाम्बार बि आव दङ होमबा बे अपसन नाम्बार बि आवनो बे कुइसननि कारेक्ट एन्सार जायो दानिया फैदो जोङो आरो एसे बेनिफ्राय साबसिन एसे एडभान्स लेभेलनि जोङो मा नायबावनोसै कुइसन दाना फैबाय जोङो 3 नम्बराव जोंना बुंदों नै the adjacent angle of the rhombus are in the ratio of 4:5 find the difference between the larger and smaller angle बेयाव जोंना मा होननानै बुंदों नांजाब खनानि रुजुथाय होनाय दङ 4:5 आव नांजाब खना होनाय लोगो लोगो जोंहा नांजाब खनानि एबा फर्मुलाखौ गोसोआव लाबोनांगौ नायगिरि नोंथांमोन जोंना नांजाब खना थायोब्ला जोंना मा जायोमोनलाय नांजाब खना मोननैनि दाजाब गासैया 180 जायोमोन बेखौ गोसोआव लाबोबानो जों मोनगोन दा बेयाव जों मा खालामनांगौ फाइन्ड दा डिफारेन्स बिटुइन लार्जार एन्ड सिमिलार एंगेल माने देरसिन आरो दुइसिन खनानि जोंहा फारागखौ दिहुननांगौ होमबा हमनानै लानांगोन जों बेयाव मा लेट जुदि रुजुथायाव होनाय थायोब्ला जोङो हमनानै लानांगोन आरोखि होमबा देरसिन खनाखौ जोङो मा खालामसै हमनानै लानोसै नङा होमबा देरसिन खनाखौ जोङो हमनानै लादो देरसिन खनाखौ आं 5 खौ हमबाय मा जागोन बेयो 5x बेबायदि हमनानै लानांगौ ओमफ्राय दुइसिन खना बिसोर गासिबो नांजाब खना गोजा दे दुइसिन खनाखौ आङो 4x दाना देयारफर जोंना मोनसे फर्मुला गोसोआव फैखादोंमोन एबा गोसोआव लाखादोंमोन दि नांजाब खना होनाय थायोब्ला नांजाब खनानि दाजाब गासैया बेसेबां जायोमोनलाय 180 होमबा जोङो मोनगोन नांजाब खनाया मा दं बेयाव 4x ओमफ्राय प्लास 5x इकुवेल टु बेसेबां जायो 180 डिग्री जायो नङा होमबा बेखौ जोङो बानायबा मोनगोन 9x इकुवेल टु 180 x खौ लाखियोब्ला 9 180 खौ रानहैबा बेसेबां मोनो x आ इकुवेल टु 20 डिग्री मोनहैगोन 20 डिग्री होमबा x माइनि 20 होमबा देरसिन खनाया बेसेबां जागोन 5x माइनि देरसिन खनाया जासिगोन 5 into 20 इकुवेल टु बेसेबां 100 देरसिन खनाया 100 ओमफ्राय दुइसिन खनाया बेसेबां जागोन 4x माइनि 4 into 20 इकुवेल टु बेसेबां जागोन 80 डिग्री होमबा देरसिन खनाया बेसेबां 100 डिग्री ओमफ्राय दुइसिन खनाया बेसेबां 80 डिग्री दाना डिफारेन्स होनदों नालाय माइनास खालामदो होमबा डिफारेन्सआ मा जागोन डिफारेन्सआ मा जागोन जोंना 100 माइनास 80 डिग्री होमबा बेसेबां जाहैगोन जोंना 20 डिग्री जाहैयो होमबा देरसिन आरो दुइसिन खनानि फारागथिया बेसेबां 20 नैबे अपसन नाम्बार बि आ बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन नोंथांमोन दानिया फैदो जोङो नायबावनोसै नेक्स्टआव मा कुइसन दं जोङो नायनोसै आदसा नेक्स्टआव बे आदसा नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों नेक्स्टआवहाय थानाय बे कुइसनखौ आङो मावफुंनाय जानाय नंला बेयाव लिरनाय दं नै होमवार्क फर इउ माने बेयो नोंथांमोननि थाखाय मा होमवार्क आं कलमखौ सोलायना लानि
बेयो मा नोंथांमोननि थाखाय होमवर्क नोंथांमोना बेखौ बानायनानै बेनि एन्सारा बे अपसन मोनब्रैनि मादावहाय बबे मोनसेया जायो बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय बेयाव बुंदों कुइसना द पेरिमिटार अफ ए रम्बास इज 100 सेन्टिमिटार एन्ड वान अफ द डायगोनाल इज 48 सेन्टिमिटार द एरिया अफ द रम्बास इन स्क्वायर सेन्टिमिटार इज थारमानि मा होनदों बर'आव मोनसे रम्बासनि सोरगिदिं सिमाया 100 सेन्टिमिटार आरो मोनसे खना हांखोनि जखाया 48 सेन्टिमिटार होनाय दङ अब्ला रम्बासनि दब्लायथिया जागोन रम्बासनि दब्लायथिखौ बर्ग सेन्टिमिटाराव दिहुननांगौ नोंथांमोन जखाफ्रा होनाय दंजोबखायो बे मोनब्रै अपसननि मादाव बबे मोनसे जायो बेयो नोंथांमोननि थाखाय मा होमवर्क थाबाय बेयो नोंथांमोना बेखौ होमवर्क खालामनांगौ गाव हारसिंनो माबायदि नों बुजिखो बेखौ होमवर्क खालामनानै आंनो फोरमायहरबानो जाबाय होमबा बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय आङो नेक्स्ट भिडिअ'आव आङो लिग भिडिअ'आव आङो मा लिग दब्लायनि आङो भिडिअ लाबोगोन नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो जाबाय बेबायदिनो आङो मोनसेनि उनाव मोनसे ग्रोब टपिक बासि लाबोबाय थासिगोन बे चेनेलाव बेनिखायनो आङो नोंथांमोननि सापर्टखौ लुगैदों थेंक इउ